Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दायो नानिजों आंजों मोनसे जायगायाव थांगासिनो बे जायगानि मुङानो जाबाय ड्रीम लेसेस दि बिउटि स्टुडिअ स' बियो दङ रुक्मिनि गावआवहाय आरो मोनसे गोजोनथाव रादाबानो जाहैबाय नोंथांमोननि अननायावनो आङो बेफोरबायदि मा होनो सोरजोंबा कलाब बा स्पन्सर बेफोरबायदि मोनो नोंथांमोननि अननायावनो स' थेंक इउ स' माच नोंथांमोनखौ गिबियावनो आरो बे ड्रीम लेसेसनि अनारा आंखौहाय आइलेस एक्सटेनसन खालामनो थाखाय लिंहरनायलाय आं नोंथांमोनजों बे आंनि आइलेस एक्सटेनसननि एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामनो होननानै सानबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, नोंथांमोना बेयावहाय नेल एक्सटेनसन खालामजानो हागोन आइलेस एक्सटेनसन खालामजानो हागोन हेयर एक्सटेनसन खालामजानो हागोन इभेन माइक्र'ब्लेडिंबो खालामजानो हागोन नै बेनो जाहैबाय ड्रीम लेसेस दि बिउटि स्टुडिअ आरो आङो हाबनोसै दायो हाबनानै आरो अनारखौ लोगो हमहोनोसै नोंथांमोनजों हाँ दीदी आइए आप इतनी लंबी है दीदी मैं इतनी छोटी हूँ हाँ अभी दीदी करने वाली है मेरी आईलैशेस और आप लोग देखिए और खुद का भी क्या हुआ है देखिए कितना सुंदर सा आईब्रो भी माइक्रोब्लेडिंग भी करता है और नेल्स भी करती हूँ हाँ सो आज गेमश्री के लिए आईलैश एक्सटेंशन वॉल्यूम लुक देंगे हाँ तो आप लोग भी देखते जाइए कैसा होगा मेरा लुक तो अभी देखिए आप फर्स्ट में हाँ बिफोर वाला लुक विदाउट मेकअप आई हो तो कैसे दिख रही है देखो नहीं वैसे गेमश्री बहुत सुंदर है विदाउट मेकअप ऑल्सो वेरी क्यूट एंड ब्यूटीफुल नहीं हाँ चलो दीदी फिर स्टार्ट करते हैं हम लोग अभी देखते हैं ओमफ्राय नै दिया बुंबाय नालाय आइलेस एक्सटेन्सन खालामनायावहाय मेकआप फोननानै दाफै बा आइ शेड' मास्काराबो फोननानै दाफै होननानै बुंबाय नालाय बेखायनो आंबो फोननानै थाङासै आरो माबायसा नुदों नायलाय सब माने आइफोनाव बिराद नुजाजोबस्रायो बोरैबा नुखायो महरखौनो ओमफ्राय नै स्टार्ट जाहांबायानो आरो ओमफ्राय बेबायदिनो मिसिबनानै थाबाय थानांसिगोन आरो उपाय गैला मा खालामबावनो आरो माबा मोनसे नांगौबाथ' माबा मोनसे नै सयज' खालामना थानांगोन नायलाय उपाय गैया आरोना मेगनखौनो होथेजोबसिगोन आंनिखौ तो अभी दीदी बताएंगे कि क्या क्या करना है कैसा है प्रोसेस ना वो सब आप बता दीजिए कैसा है सो हम लोग गेमश्री को स्पाइकी लुक देंगे वॉल्यूम में एंड दिस आर द लैशेस जो हम लोग यूज़ करेंगे स्टार्टिंग फ्रॉम नंबर 9 से लेकर I'll be using 3, 4, 5 lashes 9, 10, 11, 12 और ये सब प्रीमियम लैशेस हैं वॉल्यूम का ओके अब ये सब रेडी ये पूरा रेडी हो गया है इसमें 2 घंटा लगेगा 2 घंटा में पूरा रेडी हो जाएगा ओके लेट्स स्टार्ट अभी आप लोग ही देखते जाइए मैं तो नहीं देख पा रही हूँ अभी हंस भी नहीं पा रही हूँ मत हंसना अंदर ही अंदर में हंसना
स' नोंथांमोननोबो दिया अलरेडि बुंखाबाय दिनै आंनि मेगनावहाय माखौ खालामगोन माने बिदिनो मोननै मोनथामसो टाइप थायो आरो आइलेस एक्सटेनसनावबो जेनेबा सोरबाफोर जुदि एसे गोबाखौ मोजां मोनो बिदिब्ला नर्मेल बिदि खालामजायो आरो सोरबा एसे मिडियाम बा क्लासिक बा आंखौ जा बानायगोन बेयो जाहैबाय भलिउम मानो होनना बुङोबा आं सोंदोंमोन आरो बबे मोनसेखौ खालामनाया मोजां जागोन आंजों बबेयो मेचिं जागोन बिदि होननानै ओमफ्राय बेयावहाय बुंबाय आरो जेनेबा जों जुदि क्लासिक बा नर्मेल खालामो रियेलाव मोजां नुयो खिन्थु केमेरायावहा बे बारा नुवा बेखायनो भलिउमखौ खालामबायनो आरो गावहा माने केमेरा आंथ' जेनेबा बांसिन केमेराजोंसो रायलायो नालाय नोंथांमोनजों नङा होमब्ला बेखायनो माने भलिउमखौनो खालामनो होबाय आङो आरो बियो सानफा एफा गयो नालाय सुनायजों लाबजों फेस वासजों सुनायजों लाबजों स' नोंथांमोना जुदि आइलेस एक्सटेनसन खालामोबा माने फेसखौ माबोरै माने केयार खालामनांगौ बा आइलेस एक्सटेनसनखौ माबोरै केयार खालामनानै जोङो मोखां सुबा माबोरै मा खालामनांगौ बेनि भिडिअ नांगौबा कमेन्ट सेक्सनाव सोंहरबानो जाबाय आरो बुंहरबानो जाबाय आरो अब्लानो आं बानायगोन ये लेंथ कितना है? ये बीच वाला स्पाइक जो है 14 है, लास्ट में 13। बहुत ज़रा बड़ा बड़ा ऊपर अच्छा लगेगा ये ये तो पूरा शूटिंग के लिए रेडी है गेमश्री। फोटो शूट करना है कर लो, वीडियो शूट करना है कर लो, अच्छा लगेगा। मेरा इस बार नेचुरल हो गया। हाँ हो गया ना, कितना अच्छा लग रहा है ये, यही बोला था हमने फर्स्ट। आयु दाबो जोबला मिथिबायना आं जि बोरैबा मोनबायमोन मेगन मिसिबाय थानो इमान 2 आवार्स आरो 2.5 आवार्सआनो नांदों खोमा बिराद आंथ' बाबायमोन आंथ' मिथियाखैमोन ना बे टाइमावहा बेसांखिनि आगबारिखौ नै दा आं भिडिअ नुनायावसो स' जोबसिगोन दसे नेबावनोसै नै नोंथांमोना नुबाय दा माबोरै नुदों नायनो एसे दहायनिजों दानिजों माबोरै डिफारेन्सआ माबोरैहाय नुदों बेखौ कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव आं नेनानै थाखायो आरो नेनानै थाबाय थागोन दे तो ये देखिए मेरा फाइनल लुक और आप लोग को कैसा लगा आप लोग बताइए मतलब वॉल्यूम में क्या था तो फाइनल लुक आप लोग देख सकते हैं क्या डिफरेंसेस है मतलब पहले से और अभी नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनदां आरोना आं माने हिन्दीयावहाय रायलायनानै बिदि होनायखौ माने बियो भिडिअआ आङो दाख्लैनो गेमस्ट्रि हिन्दी ब्लग्सआवहा होखानायमोन आरो खिन्थु बेयावहा बारा भिउस जायाखै मानो होनना बुंबा बेयावथ' बारा जेनेबा साबस्क्राइबार गैया नालाय नटिफिकेसनबो थाङाखै जानो हागौ बेखायनो बारा भिउस जायाखै आरो बेखायनो आं सानबाय मा नैबे मोनसे जिथु आंनि पुराना चेनेल दङ बेयावनो बर'आवहा होनोसै बिदि होननानै आरो ओमफ्राय आरो बेबो एसे दुखु मोनगोन ना जेनेबा इमान आंखौ इमान एक्साइटेड जानानै बा इमान मोजां मोननानै आंखौ लेंहरदो बिनि उनाव जुदि आं बे जिमानखिनि हेल्प होजानो लुगैदों बेखिनि हेल्पखौबो जुदि आं खालामनो हायाबाथ' जानाय नङाना ओंखायनो माने खालामबाय आरो ओमफ्राय आरो आं जथेस्थ' मोजांबो मोनदों आरो बहुत मोजां खालामदो आं जिथु फार्स्ट टाइम खालामनायावहाय बेखौ आं बेलेगजों खालामजादोंमोन आरो कलकातानि बे हौवा मानसि सासेजों बेजों ओमफ्राय बे खालामनाया माने एसे कार्भआ एसे खम जादोंमोन आरो ना आइलेस एक्सटेनसना ओमफ्राय बेना एकदम टटेलि कार्भ जादों आरो बिराद मोजां मोनदों आरो आङो दै पार्सनेलि स' नोंथांमोनाबो जुदि आइलेस एक्सटेनसन बा नेल एक्सटेनसन बा हेयार एक्सटेनसन whatever माने माइक्र'ब्लेडिंबो खालामजागोन आरो बिराद बरियाखा स' नोंथांमोना जुदि खालामनो गोसोब्ला आङो डिसक्रिपसन बक्सआवहाय नाम्बारखौ होनानै दोनगोन बेयावहाय नोंथांमोना कल खालामनानै गासैबो डिटेल्सखौ लाहरबानो जाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय